लांहिननि बगादलाव श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिनो लाहार फाहार। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन बियाबनि सिङाव थानाय बगादलनि जारिमिनारि श्री श्री गणेश मन्दिराव सानब्रैनि हाबाफारिजों श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिनो लाहार फाहार। 13 फेब्रुवारिनिफ्राय 16 फेब्रुवारिसिम जानो गोनां श्री श्री गणेश मन्दिराव फुजा फोरबोनि मोनफ्रोमबो खामानिया गासिबो थियारि जाबाय होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं श्री श्री गणेश फुजा फोरबोजों लोब्बा लाखिनानै गासिबो सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय मणिपुरनि मोनसे मुंदांखा आनन्द मेलानि हानजाखौ लाबोनाय जादों। बेजों लोगोसेनो सानब्रैनि हाबाफारियाव बायदि बायदि रंजानाय रोजाबनाय मोसानाय आयदानि थि खालामनाय जादों। बेनि अनगायैबो क'क्राझारखौ लाफानानै गुबुन गुबुन जिल्लानि फालांगि फसंथानफोरा बगादलनि श्री श्री गणेश फुजा फोरबोआव बाहागो लागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे सानब्रैनि फुजा फोरबोआव सिबियारि रायजो राजाफोरखौ हेफाजाब होफैनानै जाफुंसार खालामनो श्री श्री गणेश मन्दिर सामलाय आफादनि आफादगिरि अमृत बसुमतारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। मन्दिर फुजा कमिटि जानानै जोङो कार्बि आंलं आरो आसाम रायजोनि गासैबो रायजो राजानिसिम जोंनि खुलुमनायखौ गिबियाव जासिहरबाय। जोङो दिनै बे श्री श्री गणेश फुजाखौ फैगौ 13 थारिख मंगलबारनिफ्राय 16 थारिख शुक्रबारसिम माने सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो श्री श्री गणेश फुजाखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। दा जोंनि आखायाव मात्र सानसे दिनल'सै, बिनि अखानायैनो मंगलबार, बे मंगलबारानो जोंनि थाखाय गिबि श्री श्री गणेश फुजा जागोन। बेजों जोङो बे हाबाफारियाव गोबां माने बायदि बायदि हाबाफारि लानानै जोङो श्री श्री गणेश फुजाखौ खुंफुंनो नागिरदों। जेरैहाय जोङो बे श्री श्री गणेश फुजाजों लोब्बा लाखिनानै जोङो बादायलायनाय जेरैहाय भलिबल, सैगुदु आरो काबादि आरो बेजों लोगोसे आरोबाव मोनाबिलिनि समाव बेबायदि हारिमु बादायलायनाय एबा कम्पिटिसन बादायलायनाय बेबायदि प्रग्राम आखायाव लादों। आरो लोगोसे फारसेथिंजा जोङो बे मेलायावनो गोबां माने आनन्द मेला जेरैहाय मणिपुरनि फेमास माने बिख्यात माने होननानै बुङो जोंनि नर्थ इस्टआव, बे बिथांमोना बे मेलायाव बे फुजायाव देखायनो आखाइ लादों। बेनिखायनो जोंनि फुजानि हाबाफारिया जोबोद समायना जागोन जों मिजिंथिदों। आरो लोगोसे जोङो मिथिहोनाय जायो जे जोङो बे फुजाखौ जागायजेननायाव जोङो 13 थारिख मंगलबार दिना माने गिबि फुजायाव जोङो स्पेसियेल बा जर'खा भाबै आलासि फुजा बावजेनगिरि हिसाबै जोङो लानाय जादों। बेनिखायनो बे बावजेनगिरिनि फुजा होखांनायनि उनाव जोङो जोंनि फुजाखौ माने जागायजेननायखौ जोङो जुरिगोन। बेजों लोगोसेनो आब्रुथि गोनाङै जोङो जोंनि फुजाखौ गासैबो रायजो राजाखौ फारि फारियैनो जोङो होहोनानै जोंनि फुजानि होनो गोनां हाबाफारिखौ जोङो बेबायदि सामलायलांगोन। जोंनि जानो गोनां नैबे श्री श्री गणेश फुजाया सानसेल'सै, अखानायै जोंनि श्री श्री गणेश फुजाया जागोन। दा बेखिनियावनो आङो गासैबो जोंनि कार्बि आंलंनि रायजो राजा आरो आसामनि गासैबो जनसाधारनसिम जोंनि श्री श्री गणेश फुजानि कमिटिनि जानानै गासैनिसिम खावलायहरनाय जाहाथे फैनानै जोंनि श्री श्री गणेश फुजायाव नुजाथिफैनानै जोंखौ जाहाथे फुजा जानायाव जाफुंसार होफैयो, बेखौ बयनिसिमबो खावलायहरनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।
हारसा रोंगोना जारौ ओमफ्राय इखौ नोंनि नै ओइ दा जों रों आया बेफोरबादि सुबिदा मोनो मोखांनायखौ खाथियाव आरो